होखारोसो होखारगासिनो दं दाखालिबो क'क्राझाराव नायगाव होखारदों चिराङावबो होखारदों दासो हा फाट्टा बबेहाय मोनसे प्रमान होथों बिसोरो हा फाट्टा होनाय जोंनो रायजोफोरनि गेजेराव मोनसे कुइसन फैबाय थादों गोबां नोंथांनि बिपिएफखौ दोलो दोलो नुनानै कि बिपिएफनि थारै बे रायजोफोरखौ बे पाब्लिकआ नायगासिनो दङ इउपिपिएलखौ मोनसे आसा खालामदोंमोन खिन्थु बे आसा खालामनाय बायदि बिथांमोना नुवाखै जायनि दारै माने मोनसे रायजोआ मोनसे आसा खालामदोंमोन जे प्रमद बर'नि दारै जों माबा मोनसे आसा खालामनो हायो ओंखायनो गुबुन जाथिफ्राबो लोगो लादोंमोन गोदान सरकारा माबा मोनसे मावना होगोन होननानै खिन्थु खुगाल' जेबो मावाखै बिसोर माने बिटिसिनि फैसाखौ बख'नानै बोरै रानलायनानै जानो हागोन नों बांसिन जानो हायो ना आं बांसिन जानो हायो बिनिसो कम्पिटिसन जाबाय थादों खामानि मावनायनि कम्पिटिसन जा जोंना बिपिएफ हान्जानि सेरेमनियेल जिथु जयनिं प्रग्राम दिनैनिफ्राय आरम्भ दिनै प्रथमाव फासनि सेरफां आरो रौता समस्ति मोननैजों ज' जानानै बिपिएफ हान्जायाव जायफोर जइन खालामनो नागिरदों बेखौ सेरेमनियेल जों खालामदों बिजेपिनि गोबां दङ आरो इउपिपिएलनिबो दं आरो कंग्रेसनिबो दङ बे मोनथाम हान्जानि गोबां मावथि कर्मिफ्रा जोंनि बिपिएफ हान्जायाव हाबनायखौ जों दिनै रौता समस्ति आरो फासनि सेरफां समस्तियावबो 1000निबो बारा जयनिं खालामदों आरो नै बेहाय दा भैरबकुन्द हरिसिङा आरो धनस्रि बे मोनथाम समस्ति लोगो नांनानै बिजेपिनि कर्मियाथ' जेनेबा 130 जन ओमफ्राय इउपिपिएल हिसाबै मथथे 1000 एबाब दिनै इउपिपिएल बिजेपि आरो बै भटार पार्टि मिलायनानै 1000 एबाब जोंनि बिपिएफ हान्जायाव जयनिं जाबाय दा जों बेखौनो आसरित मोन्दों जोंहाथ' दा बिपिएफआ सरकार गैया सरकार गैयैयावबो मिथिखासेयावबो इउपिपिएल आरो बिजेपिखौ मानो गाज्रि मोननानै जोंनि दलाव हाबखो जों बुजिनो हायाखै जेन हक जोंनाव हाबनो नागिरनायखौ जों आजावनानै लाबाय आरो जोङो जयैनो मावलांगोन जेब्ला सरकार फैयो जों खोथा होदों जे नोंथांमोना मा समस्यानि सायाव समाधान खालामजानो लुबैयो बा नोंथांमोना मा अभाब गोग्लैदों रायजोनि जानानै बेफोरखौ जोङो समाधान खालामनानै होगोन जों बेफोरखौ खोथा होदों सरकार फैग्रोथों जोङो दा ज' थानांगौ जयै मावलायनांगौ आरो बेवहाय खालि बर'निल' खोथा नङा गरखायाबो हाबदों मुस्लिमाबो हाबदों बर'बो हाबदों गार' राभा बेंगलि गासिबो जाथिनि इउपिपिएल खालामनाय आरो बिजेपि खालामनाय आरो भटार पार्टि बे मोनथाम पार्टिनि मावथिफोर आरो कर्मिफ्रा जोंनाव 1000नि एबाब दिनै जयनिं जाबाय आरो बे जयनिं हाबाफारिया खालि बेहायल' नङा जालांबाय थागोन चिराङावबो जागोन आरो भेरगावआवबो जागोन क'क्राझारावबो जागोन गसाइगावआवबो जागोन मथथे खोब मोजां आं आसा खालामदों फैगौ समनि जिथु निर्बाचन इलेक्सन बेवहाय बिपिएफ हान्जाया साक्सेस जागोन बिपिएफआ हा राननानै हिसाब गैयै हाजार बिगा बिपिएफआ हा रानबोदों आरो फैगौ गोदान सरकार जागोनावबो आरो हा रानबावगोन इउपिपिएलासो हाखौथ' राननायाथ' बाद हो हा माबा खालामनायखौनो बन्द' खालामदों बिसोर रेजिस्टार खालामनायखौनो बन्द'सो खालामनानै दंबावो बिसोरलाय होखारोसो